लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि बे गोदान भिडिअ गासैखौबो बरायनाय जासिहरबाय स' लोगोफोर दाहाय मानि स्कुल थांनो ओंखारलायबाय आरोना आङो गुसु गुसुथार ओमफ्राय ओरैबायदि खुवा खुदोंना सामफ्रामबो खुगासिनो दङ सानथाम सानब्रैसो जाबाय ओमफ्राय हासबेन्डआ थांनो बालायबाय नै गोजांनायखाय गुसु जानायखाय बेखायनो आं नानिखौ दोनलांसै आरोना टट'जोंसो दोनलांसैलै आङो दिनैबो ओमफ्राय दाहाय लायनायाव लायथोंसै गाव थौदो होमबा लोगोफोर थौबाय थादों आंजों लोगोसे बिसोरबो मालाय स्कुलाव थांबाय आरो नानिफ्राबो साइकेल सालायनानै गुसुआनो अफारद्राय नालाय सामफ्रामबो बिदिनो सामफ्रामबो सानसेबो बाद गैला आरो गुसुआनो गोजांबाय थान्दाथारबो नालाय बोथोरानो थान्दाथार नालाय होनदां स्कुलावथ' थान्दा स्कुलाव थान्दा स्कुलाव दरजा फांथेनानै दोन ना गरम जायो गुसु अयथासार गुसु नालाय बेखायनो गाननांगौ जायो गोजांनायाव टट' लानोसै मोनसे थांगोन ना थाङा बै फाग्ला थांगोन खोमा औ फुङाव नालाय बास स्टेन्डआ खालि जोब दखानफ्रानो अबेबा खुलिदों अबेबा खुलियाखै आरोना दङ अबेबा खुलिदों अबेबा खुलियाखै ओइया खमला फानदों थान्दायावनो एफा गुसुआवसो खमला जायो स्कुल जाबे चल शिलं नेपालपारा मध्ये अय्या चल भिडिअ बानायसै ओइ खमलाया गोलैयालै मानो गोलैनांगौ हमथाबानो गोलैया हे सारबे ब्लग बनाया मैं ना आखाया बेयाव सोनानै दोन आखाइखौ बेयाव गुदुं जानायनि सो बेयावसो आखाइखौ ओरैजाय ओरैजाय मोननैखौबो 2000 years later माबाफोर गानो दे सन खोन्थालाय फोरोङाखै 1 2 3 लिरनो नाङाखै अ ए नि 1 खौ लिरदों लिराखै सिखांखौबाय मालाय सनानि मोना गुसुथार टट'खौनो नेबाबो मोना दिनै बेसेबांबा गोबाव नोंसोर टट' मोनबाय थान्दानो हायाखै निहिरसो प्लास्टिकआ सिबाय नै माइब्रा माइरं लादों माइब्रा अल बेदर नों प्लास्टिकआ आब'सो हरदों सुदेमसानि मामि माइब्रा लानायाव प्लास्टिक मोनैखाय औ थांबाय नालाय थांबाय याव बैग्रिफोराव सुनो थाखायनो भिडिअखौनो मोजां बानायनाय जायासै ओरैबायदि सुना खाजा होआ खाजाया देखायलाय नोंना मा खाजा खाजा मालाय बेखौ जायो नालाय चक्क' दंना इयाव सिङाव चक्क' दङ ना बाइकजों आरो गुसुसिन मोनथारो टट'जोंहाय एसे हाब्रुबिल माने हाब्रुबिल मास्टारपारा होनोमोन मालाय न'आ जा मोजां बानायबाय टाइल्स ना स्टिकार बानायसिनलाय लांदों
टाइल्स नङा दां बेयावलाय माबा जादों नामा मिथिया मा जादोंथाय बेयाव मानसि जमा दं मानिबा जमा जाथारदों बेयाव मानिबा मिटिंफोर जादों खोमा मिथिया आरोना जमानो सेंग्राफोर गुसुआनोथ' अयथासार मालाय बेयावनो दै फैयैखाय जादों जिरायनानै आदार जादों मालाय आदार गैयाहाय जोंना अमा लानोसै र' अमा लानोसै आंबो फेब्रुवारि बायबा फेब्रुवारि मार्चनिफ्राय बिफां लारिनो मालाय ड्रेनफोरा नै बिथिंनिसायसो मोजां जाजोब्बाय वाव गुसुथा थान्दा नै बस्था होनानै मोजां जादों नै बेयाव बस्था होनानै मोजां जादों दा खाख्रियाव मोनायाव नैबे रेड कालार होनाया जोंनानै नुयो सोर फैनांगौ रावबो फैयाखैबा सोर थैलाबायनांगौ रावबो फैयाखै माजों थांनाय रियान सोर थैलाबायनांगौ रियान थांनानै सोर खोन्थाया नोंलाय थैदों होननानैलाय हा सोर खोन्थाया नोंना थैदों होननानै थैदों होनलाबाय सनालिया सोर थैदों होनदों सोर खोन्थाया नोंना थैदों होननानै हा सोर खोन्थाया मिथिया होनबालाय माथो होना आखाइ हि खालामलाय आखाइया गेसावजोब चक्लेट जाबावगौनो बियो आरो सनालिया आखाइ गेसावानो न'आव थांगोरसै ओंखाम सङाखै ओंख्रि दङ दालि ना बाथोन पापर भाजा आलुबो उनथिना होनो आलु भाजा जायोना जाया दे जागोन दे मा इसेबां संब्रबखौथ' बहननि नै गदर एटीएम सामने रखवा हाँ एटीएम सामने रख दे आयो लिया नैबे बासा बङाइगाव थांगोन गोलैयाखै अयथासार गारि दं जोंनि स्टेन्डआव बिसोर क'क्राझार थांजोबगोन हा मिथिया नै कमला फानदों मालाय कमला जोंनि बास स्टेन्डआव अयथासार मानसि दङ टट'आबो अयथासार जोंनाव बास स्टेन्डआव अयथासार टट' अयथासार मानसि दं टट'आलाया 30 थाखा बिलायबावोब्रा आंनावहाय फाग्लासो 20 थाखानो थांबाय थायो आङो दहायसो थांदों प्लास्टिकआ जिबाय नै आब' हरनाया आं माइब्रा लानो प्लास्टिक गिदिर मोनैनि आब'आ गावनि आजानो टफि लानो प्लास्टिकखौनो हरदों जिबायसो गिलिर जाबायना अल बेदरखौबो सोदेरबाय आङो बेयावनो ओमफ्राय बेखायनो बे सादोरा बोरैबा जादों सादोर ओंख्रि संखानाय ना बाथोनबो देखानाय पापर एवसै आलु एसे भाजा एवजानोसै ओमफ्राय ओंखाम जानोसै आरोना थांगोरसै सानफ्रामबो बेनोसै ब्लगा
boring मोननांला आरोना नोंसोर आंनि ब्लगखौ नायनानै थ' थफिया गलांजोब्बायथ' नोंना मा गारि फैदोंसै मा गारि फैदोंथ' भाजा बानायदों नै आलु भाजा दालि जहल ना गोरान बाथोन आरोना जाबाय आलु भाजा नैबे जाबाय दालि जहल मैयानिनो ओमफ्राय आं गरमल' खालामबाय बेयाव जादों पापर दं इयाव पापर ना बाथोन दं र' देखायनो बे जाबाय ना बाथोन ना गोरान बाथोन नोंसोर नुदोंमोन ना आंनि भिडिअ'आवहाय फुरा ना हमनाय बेनिखौनो नाखौ आङो फोराननानै नारस्राय बाथोन ओरैबायदि गोथाव गोदै दैसुब जायोना ना गोरान ना नास्राय गोजा बिदिनो गुसुनि थाखायनो बेखौ गाननानै थानोसै टिं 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 गुसुखाय सेन्देल गाननानै थाबाय आं न' फोसाबनांगौ दङ न' फोसाबनानै लानोसै जाखांबाय लोंखांबाय रेडि जाबाय बेनिफ्राय न' फोसाबनानै लानोसै दा दसे उनाव लोगो मोनफिनगोन र' दिनै न' फोसाबनायावनो सानसे फोसाबबाय आं लोगोफोरनि साफा खालामजोबनो हाबाय आरोना एसे बामलामाफोरखौबो फोसाबनानै लाबाय न'खौनो फोसाबबाबो फोसाबथ्र'नो हाया आंना टेबोलफोरखौबो साफा फोसाबजोब्बाय आङो दासो आराम मोजां नुबाय नै बिसनाखौ आङो ओरैजाय एसे गोलाव दोन्दोंमोन नालाय ओमफ्राय बे टेबोलखौबो ओरै गोलाव दोन्दोंमोन बेखौ ओरैजाय सिदा बानायबाय ओमफ्राय बिसनाखौबो ओरैजाय दोनफिनबाय आरोना आङो मोनसेल' साइड उन्दुबाय थानो बायो नालाय बेखायनो बिदि बानायबाय आं ओमफ्राय बे सिखौ सौकेसाव सोनांगौ माखासे आरो नैबेयावबो कापारावबो सोनांगौ माखासे ओमफ्राय बेयावनो दोनथ'बाय आं दिनै सोथ'नो हाला खननानैल' दोनबाय आरोना बास बेखिनियावनो हरसे लाबाय स' ब्लगखौ इयावनो फोजोबनोसै लोगोफोर बाय बाय टाटा नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनगोन थाबैनो लाभ इउ अल